आय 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 मारिब এই যে এই যে। अनजुलि मेमखौ जे अनजालि मेमखौ जाय सुथारनो नागिरनाय जाथाया जिखुनुआनो जाया, आं गनायनानै लानो हायाखै। भिडिअआ फुल फुटेज नोंथांमोना नायनानै लाग्रो। बिनि उनाव जाथाया मा जामारदोंमोन, आं जे खौरांखौ मोनजोब्बाय सावरायनानै, आं नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरनो थांगासिनो दङ। नायजोब्बा बुजिगोन। नोंजों नांलायाखैलै, बे गथ' स्टुडेन्टलाय बरबाद जानायखौसो होनदां। उन्दैथार हिनजावसाया, बिदिनो खोथा गैयाना। नों गारजेना बिदि खालामबा बोरै जानांगौ? ओइ रायजो राजा साखि जाजोब्बाय नै नोंखौ गासिबो। नों नांलायनायखौ आं मानो सुनि जानांगौ? नों मानो गारजेन जानानै? नोंहा दायथ' दंना। आं नोंखौ जेबो होनाखैब्रा आगै, बिसोरखौसो बुंदोंना आङो। हिनजावसाया उन्दैथार, फैयाखैलै, एक्टिंसो फैयाखै। हेलमेटखौ खुनानै बेखौ बुहां बुहांसो खालायदां। बिदि बुवाखै जाम्बा, मालायनि फिसाखौ आंहा मालाय बुलाबायो नामा? हाय जाम्बालै, फबनो थिनबाय दोनबाय थानानै बिदि खालामबाय। बुरबकलै, दहायनो फबनो थिननायखौ बुखुनानै बिदि खालामबाय। बोखांनो थिनाखै, बेसो थिनदों। सायाव फब दे। येस। যাওস্লিম দে। ফোন কৰিলে লাভ নাই, তহঁতৰ ল'ৰা ছোৱালী আছে, চিন্তা কৰিব লাগে। ফোন কৰি কমপ্লেইন দিলে একো লাভ নাই। পাবে পাপ হৈ আছে, নকৰিবি এনেকৈ। কিয় ফোন কৰিব লাগে তই? তই কিয় ফোন কৰিব লাগে? তোৰ কি হৈছে? তোৰ কি লছ আছে? হা, ফোন কৰিছে না? পুলিচক কমপ্লেইন দিলে যে মৰিব একবাৰে, বুজা নাই? सिख्ला उन्दैखौ लानानै सेंग्रा फैदोंमोन नालाय, बेखौ हेलमेटखौ खुनानै बुदाब बुदाब होखारहरबाय आं। बिदि बुथायाखै, ओरैनो एक्टिं खालायदों आरो बुथायाखैबो। आरो बेखौ दाय जाबाय आरो। बयहाबो रेसपनसिबोल दंना, दायथ' दंना। जोंनि फिसा उन्दैया बिदि जाबा बेहायबोथ' लस दंना, खथि दंना। दे एसे खारखोना होआखै? औ, एसे थांलाय फैलाय खननैसो गारि सोनो हानायनि। गारि सोनो हानायनि। মাৰিব, মাৰিব মোক। আই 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 আই, মাৰিব। এই যে এই যে এই যে, मारिब खरसे। এই जे आंखौ सुथारनो फैदों, मग मारिब আহিছে। এই जे देगार लानानै नै नै नै, देगार लानानै सुथारनो फैदों नै गमस्था नै। आं नोंखौ जेबो होनाखैमोन, मानोथो आंखौ जेबो होनाखै? आंखौ रायफैदों, आंखौ मानो रायफैदों? आं नोंनो हाबाखै जायाखै लामाजों। खुगा मोजां रायलाय मारा नाय। नंगौना? बे नोंनि गमस्थाना, नोंनि कारिखरना, नोंनि कारिखरना बियो। देगार लाना आंखौनो सुनो। नोंखौ रावबो गावथारनो हायाखैबा आंखौबो हायालै आगै। आं एदावाखै। एफा सिख्ला उन्दै उन्दैया लानानै उन्दुफैयो। दे खननैसो नै बिदिनो खारगौ आगै। आं खामानि मावगासिनो दं। सिख्ला उन्दै उन्दै, सिख्ला उन्दैखौ लानानै फैनाय नुनायखाय बादा होनायाव दाय जादों। नोंहा बेयाव सिरि थाबानो जायोना, नों मा नांनायनिसो दाय हमफा फैनांगौ जाम्बानि? नों मानो बेखौ बादा होआखै? आंखौनो देगार सुनो खिथाफैदों गलाबो बे। बेथ' रेकर्डआव थाखाबाय देगाराथ'। दा नोंथांमोना भिडिअखौ नुजोब्बाय, बोरै जादों बोरै मादों। आं बाव सोरबा ओइ दखान मालिक बा रेस्टुरेन्ट मालिकखौबो दाय होनो थाङा, अनजुलि मेमखौबो बा अनजालि मेमखौ दाय होनो थाङा। अनजालि मेम होनबा गोबां दाउट जानो हागौ। जोंहा मानगोनां, बयजोंबो मिथिसारजानाय जोंदाव बड'सा सारनि अनजालि बिसि अनजालि बड'सा बिथांजोआ गाव जेब्ला रायजोनि मोजांनि थाखाय गावनि फैसाजोंनो लामा खोनानै होदों, गौरां दैसा, गौरां पार्कनि ओरै बारनानै क'क्राझार मोनहैग्राजों बे ओरै ब्रिज सेरावनो, दा बेखौ बानायबाय थानायाव बे घटनाया जादों होननानै मेदामा मिथिबाय आरो भिडिअबो नोंथांमोना नुखाबाय। जाथाया ओरैबायदि, जाय मुस्लिम गथ'फोर, गथ' गेदेरफोरबाथ' बुंनो रावहाबो राइट गैया आरो मेदामाबो बुंखानाय, मालायनि फिसाफोरखौ मा खालामनो। दा कलेज ड्रेसावहाय सिख्लासाखौ लाबोनानै फैनायखाय उन्दैखौ मेदामा थानो हायैयाव अयथासार मोननायाव गावनि न'सुं माने एसे सोंखारिदोंमोन, हौवाखौ एसे सिगिदबनो हेलमेटखौ लानानै सिगिनाय मेमा फोरमायदों। भिडिअआवबो नोंथांमोना नुदों। दा बेयाव मोजांखौनो मावदों। जुदि जोंनि सोरनिबा उन्दै गथ'फ्राबो बिदि थाङोब्ला, गाज्रि जाहैयोब्ला, निस्सय बैसोआनो जायाखै जेब्ला 18 इयार्सनि, 18 बोसोर बैसोनि गाहायाव, अब्ला आरो कलेज ड्रेसजोंथ' साबजाखाया। कलेज ड्रेसजों जाय जायगायाव बिदि जायगायाव फैनाय आरो किसुमान बुस्थुखौ आं नोंथांमोननो देखायनो हानाय नङा। जि जि मोनदों, फुटेजा मेदामनावबो दङ, सोरबा गैया साननांगौ। नाथाय बेयाव जे बै गथ'फोरखौ दखानावबोथ' दावराव खालामाखै, लामायावसो गाज्रिखौ नुबोनानै सोंखारिनाय, एसे सिगिहरनाया मोजाङानो जादों आंनि नुनायाव। रायजोफोरनि नुनायाव मा आं मिथिया। दा बेयावहाय दखानाव मावग्राया सुथारलायनो थांनो नागिरनाय मेमखौ दखाननि कास्ट'मार खारहोहरदों होननानै, बेथ' मोजां जायाखैना। खुगाजों जालाय बेसेबां जालायो, जेखि माबायावनो डिबेट जालाय मिलायफिन, नाथाय बुथारनो सुथारनो थांलायनाय, बेबो दखानाव थाग्रा गुबुना बर'नि दखानाव थानानैनो, बे साबजाथाव जायाखै होननानै आं सानो आरोना। कमप्रमाइस जालाय, खोथाफ्रा गेंग्रे गुंग्रे जादोंब्ला सावरायनायनि गेजेरजों। सुथारलायनो थांनायबाथ' बे आयेननि राहा लायोबा बै मावग्राया खिन्थु मा बेलेग फुटेज दंना एसेबां दं, जायखौ जों सुखुवा सैया, बिदिथ' जानाङा मोजां मावनायाव। दा आंनि बुंनायाबो गोरोन्थि जानो हागौ, बुंनायफ्रा आं साननाय, आंनि मोनदांथियाव आं बेखौ बुंदों। बे जाथाया जादोंमोन आरो बिदि बेखिनियानो भिडिअआ।